खर'आव थुना गावदों। बिनि खर'आ सेरलां मोरलां खाथिनिफ्राय गावनायनि बे माबा। दा एथ' जुदि हिर'ब्ला, बे बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ एथ' हिर'ब्ला, नोंसोरो फाख्लायाव ना बेसोर गावथारबाय, हेमन्तखौ गावथारबाय बिना दसाव, बेथ' प्रमान जाबायना बेनो नोंसिनि हिर'इक माने माबाया। फुंबिलि समावहाय दुखुनांथाव मोनसे खौरां। मैयाबो आं बेनि सायावहाय भिडिअ होदों। बेनिफ्राय दिनैहाय फिन आरोबाव मानगोनां दावराव देख्रेब नार्जारि सार बै जाथायजों लोब्बा लाखिनानै जे सासे बर' लाइमोनखौहाय गुलि गावनाय जाथाय गावथारबाय, दुखुनांथाव, बेनि सायावहाय गुवारै फोरमायफैदों आरो बुंफैदों। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायो, एसेबाबो मोनथिनो हागोन मा जानाय जाथाया, माबोरै जामारनाय, माबोरैहाय जामारखो। भिडिअखौ जोबजासिम नाय। गोख्रों रावजोंहाय बिथाङा फिनजाथायबो होफैनाय जोङो नुनो मोनदों। होननाय बारा बैसो जायाखै, गथ' सासे गोनां, हाबा जानायाबो 5 बोसोरल' जादों, बेखौ गावथारदों। बे बाथ्राखौ आं खोनादों। खोनानाय लोगो लोगोनो आं खोब माने गाज्रि मोनदों, दुखु मोनदों। आं खबर लाहरदों, मारै मारै जामारदों। दा जों जा खबर मोनो, जोङो अथेन्टिक खबरखौ जों माने एक्जेक्ट खबरखौ जों बांसिन जों मोनो आरोखि। जों फेब्रिकेटेड खबरखौ जों मोना। दा जों डिटेल्स खबरखौ जों बांसिन जों मोनो। दा जों गामिनिफ्राय खबर लायोब्ला गामि मानसिया खबर माने मोजां खबर होयो। आरो लोगोसे जायनाखि रिपर्टारफोर, बिसोरनिफ्रायबो आं खबर लादों, बिसोरबो मोजां रिपर्टिंखौनो होयो। बेफोरबायदि खबरखौ आं लानानै नायबाय दहाय जे जा फरेस्ट डिपार्टमेन्टआ फुंखा बसुमतारी गावदों, बे एखेबारे खोब अन्नाय जादों, निन्दा खालामथाव, मुगैथावथाव आरो बे एखेबारे जघन्य खामानि। बेखौ मुगैनांगौ। दा आं मिथिनाय बादिब्ला फुंखा बसुमतारिया हाग्रायाव थांदों, बे दंफां लायनो जानो हागौ बियो। बेखौ बयबो सिखार खालामदों जायगा मानसिया। खिन्थु बे जे दंफां लायदों, दंफां लायग्रा बेहाबो अयभास दं, बेबो नङा बेहा, बेबो नङा। दंफां 2 नम्बरि मावग्रा बेबो नङा। बे लोगोफोरजों थांदों, दंफां लायदों, बेबो नों जानो हागौ। खिन्थु बेबायदि होननानै, दंफां लायदों होननानै नोङो जे मानसिखौ गावनांगौ, अबाया आयेनाव दं फालाय? आयेनाव मानसिखौ गावनो मोनो नङा? दाय थायोब्लानो गावो नामा? गावो नामा? दाथ' बानायनाय आं खबर मोनदों, दाथ' बे बानायनाय फेब्रिकेटेड दि फेब्रिकेसन खालामबाय जे माने गावलायदोंनो। खुनु फरेस्टजों गावलायनाय, खुनु माने 2 नम्बरि मानसिफ्रा गावलायनाय बा दंफां लाइफांफ्रा गावलायनाय, बिदि जों खुनु खोनाफेराखै, जाफेराखै। बिदि घटना जायोब्ला गावखौ बासायनो थाखाय, डिफेन्ड खालामनो थाखाय बे बाथ्राखौ बुंबाय थायो, बानायो। दा बानायबाय बे माने गावलायदों होननानै। एक्सुवेलि जायनाखि रिपर्ट मोनदों, गावलायाखै। आरो जायफ्रा साब्रै मानसि खारनांगौ जों लोगोआव दङ, बिसोरो डिटेल्स बुंबाय, बिसोरनिफ्राय जों खबर मोनदों। दा बिसोरबो बुंबाय बिदि खुनु गावलायनाय खोथा गैया। थांनाय फरेस्टआ गावदों, ओमफ्राय गावसोर जेरैबायदि खारदों, ओमफ्राय बे खाराखै, बे जाय फुंखा बे खाराखै। नैबे माने गावथार जाबाय आरोखि। दा अनुमान खालामदों बेखौ हमनानै, बेखौ हान्थु खरायनानै माने थुनानै गावदों बायदि मोनसे अनुमान खालामदों आरोखि। खर'आव थुनानै गावदों, बिनि खर'आ सेरलां मोरलां खाथिनिफ्राय गावनायनि बे माबा। बेखौ थदन्द खालामदों, बेखौ मोनगोन। बेसे गोजान गोजाननिफ्राय गावा, बेखौ मिथिखागोन। दा बाथ्राया दुखुनांथावा बेनो जाबाय जे जोङो बेबायदि घटनाखौ जों आगोलावबो मोनदों जे प्रमद बर'नि समाव, बे थांनाय बे गियानफोरावनो 2022आव हेमन्त नार्जारिखौ गावबाय, एखेबारे हमनानै गावदों। बेखौ एखेबारे हमनानै गावबाय। साइकेलजों थुख्रासे दंफां लाबोदोंमोन, 500 थाखा फरेस्ट डिपार्टमेन्टनो होदों। 500 थाखा फरेस्ट डिपार्टमेन्टनो होननानै बे दंफांखौ लाना फैदों, बुजाफोराव लाना फैदों। खिन्थु लामायाव बेखौ सोरांसि सोरांसि सासे एनजिअनि मानसिया आनअथराइजबाबो बे माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि सिलायखौ लानानै राइफलजों गावहैबाय खर' माने थुनानै। बेसेबां अन्नाय बे, बेसेबां इलिगेल बे, बेसेबां इनजास्टिस बियो! सोर हुकुम होदों बेनोलाय? दा मा जाखो बिनि माने बिसारा? माबा बिसार मोनदों? बिसारथ' मोनाखिसै। दा दंफां सिखाव, दंफां खावग्रा होननानै नै बेखौ माने दाय होनानै फोजोबबाय। दा दिनै फेमिलिया मा अबस्थायाव दं? सोरबा खबर लादों? बर'नि बे माने बिटिसिनि जायनाखि नेताफोर खबर लादों? बेखौ खबर लायाखै। बिनि फिसाफ्रा बोरै थांनानै दं, मा अबस्थायाव दं, खबर लादों? बेखौ सिखाव साजायनानै बेखौ ओरैबायदि गाज्रि मोनसे माने माबाजों भिक्टिम खालामना होबाय। दा बिसोर दायानो जेबो गैया। आइ वाइनि न' टि वाइ न' लुनो थांदों, दंफां थुख्रा लादों, बेनो गावथार जाबाय। आइनाव बिदि दं। आरो बे माबाबो गावथारबाय, बे थाख्लाय दैयाव थांनानै बे माबाखौ सासे बर' मानसि, बेबो हाबा जा, बेबो बारा गोबाव जायाखै, फिसा दं, लेखा फरायफुनाय गथ' दङ, बेखौबो गावथारबाय। थांनानै लांनानै थांनानै गावथारदों। बेखौ हमनानै दोनदों गोबावनो फरेस्ट डिपार्टमेन्ट अफिसाव, आरो बेखौ लानानै थांनानै गावथारदों। बेसेबां अन्नाय बियो! आयेनाव बेबायदि दं नामा गावथारनो हानायनि? आयेनाव मा दं फालाय? माबा दाय जादोंब्ला, माबा मोनसे भुल जादोंब्ला हमनानै साजा हो। जा बेयाव बुंनांगौ बाथ्रा गैया। साजा हो दाय मावदोंब्ला, रावबो जेबो बुङा। दसि मानसिखौ हमनानै साजा होनायाव आयेन गथ'खौ साजा हो, जेबो बुंदों। खिन्थु नों मानो गावखौ? नोंनो सोर अथराइज खालामखो, सोर गावखौ सोर थोनदों फालाय बिदिलाय? आयनाव बिदि नङा आरो थोनग्रा सोर बिलाय? दा बेखौ साजा होनांगौ। जाय थोनदों, दा उनाव जाय इनभल्भ दं, बेखौ पानिसमेन्ट होनांगौ आरो बेखौ साख्रिनिफ्राय डिसमिस खालामनांगौ। आंनि दाबिया बेसो। आरो लोगोसे जायनाखि बे न'खर भिक्टिम जाबाय, बे फेमिलि दा बोरै थांनो हानो? बिसि दं सासे, फिसा गथ' दङ। दा बोरै थांना थानो, बोरै थांनांगौ? बिसोरो आर्थिक माने सहाय होनांगौ, आर्थिक सहाय, जाहाथे बिसोर न'खराव थांनानै थानो हायो। बेखौ खालामनांगौ दानि गभर्नमेन्टआ। बिदि नङा दायनिगिरि जागोन गभर्नमेन्टआ। दाया मावबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ, गावनि दायखौ दोनखोमानो थाखाय दिनै माने फरेस्ट डिपार्टमेन्ट गावदों होनना बुंना। बेथ' जाखाथारा, नंखाथारा। रावबो बिसास खालामा बेखौ। बे बानायनाय, बे गावखौ डिफेन्ड खालामनो थाखाय बानायनाय। दा एथ' जुदि हिर'ब्ला, बे बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ एथ' हिर'ब्ला, नोंसोरो फाख्लायाव ना बेसोर गावथारबाय, हेमन्तखौ गावथारबाय बिना दसाव। बेथ' प्रमान जाबायना। बेनो नोंसोरनि हिर'इक माने माबाया फरेस्ट डिपार्टमेन्ट, माने फरेस्टखौ रैखा खालामग्रा फरेस्ट डिपार्टमेन्टनि खामानि बेनो हिर' बिसोरो। फरेस्ट मा जाखो? थांनाय 17 थारिखनि फेब्रुवारियाव बे रुनिखाथा बे मानेखौ फरेस्ट डिपार्टमेन्ट फरेस्ट अफिसखौ एखे दोले बोले फैनानै सावफैबाय, सिलाय रोगालायनानै एखे सिलायखौ लाना थांबाय, सावबाय। बहा थैयो, बहा थैनानै दंमोन बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि हिर'आ? बिसोरथ' बिराद हिर'ना। बहा दंमोन? मानो जेबो खालामा? सोर गावथारखो? सोरनि सायाव मानो एक्सन लाखो? बोरो माथो नायगार नायगार खेरे मथर बुख्रुबदों, अफिसाव बुख्रुबदों, अफिसखौ लुट खालामना लांदों, सिलाय सावदों, सेस माने रुनिखाथा फरेस्ट अफिसा धंस'। मा खालामदों? बोरो माबा मोनसे खालामादों, माबा मोनसे जादों। दा दिनै गावनि फिसा बर' फिसाखौबा एखेरे दाय होयै होयै गावथारनाय, गावनि बर' फिसाखौबा एंकरेज खालामदों। बिसोर हाग्रायाव थानो मोना, सिगियो बिरादनो बर' फिसाखौबा, बर' फिसाखौ होखारनो नागिरो। खिन्थु बे हाग्रायाव जे एथ' मानसि दिनै हाबनानै दं, बे बाहेरानिफ्राय दिनै माने बे झारखन्ड थारखन्ड हाबनानै थाफैनाय, झारखन्डआव थानो जायगा गैलिया। बे इन्डास्ट्रि खुलिनाय मानाय जायगा एखेरे रानसाव जायगा। आरो मावबादिनि उपद्रुब, बे मावबादिनि उपद्रुबाव, पुलिस मिलिटारि उपद्रुबाव दिनै थानो हायिनि गोबां मानसिया बेयाव खारनानै थाफैबाय। दा गोबां मानसि असिनाखि मानसि दं बेयाव, भाषाबो रोङा, जोंनि माने बे जायगानि भाषाजोंबो मिलाया, हाबनानै दंफैयो। सोरखौबा मोनसे खालामदों। थांनाय 17 थारिखनि जायनाखि घटना, फरेस्ट बुथुमनाय, बेनि उननिफ्राय खथ' रायजो राजाफ्रा बुंदोंमोन, जोंबो बुंदोंमोन, जेसेबां इलिगेल भाबै बाहेरानिफ्राय हाबनाय थाबाय दं, बिसोर आइडेन्टिफाइ खालाम, बेखौ अने थाबनो आइडेन्टिफाइ खालामनाय, सिनाक्त खालामनाय, बिसोरखौ थाबनो इभिकसन खालाम, होखार होनना बुंदोंमोन। मा खालामदों? बोरो मा खालामखो? माबा मोनसे खालामदों? जेबोथ' खालामाखै। बरंस' बिसोरो ना हा होनोसै बेस्थ'। दा हा हासो नांगौ बिसोरनो, हासो नांगौ। बेनो जाबाय जोंनि सरकारा, बेनो जाबाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने हिर'इक स्पिरिटआ बेनो जाबाय। मा खालामखो बोरो? बे 2000 माने जायनाखि 6 जायनाखि फरेस्ट डिवेलार्स एक्ट, बे आयेनखौ इमप्लिमेन्ट खालाम होननानै जों बुंहादों। बेखौ इमप्लिमेन्ट खालाम। बे 2006 माने फरेस्ट राइट्स एक्टनि जायनाखि माने धारा, बे धारा बादि इसिबां नान ट्राइबेल मानसिफोर दं बाहेरा बाहेरा थानाय, बिसोरखौ माने इभिकसन खालामहर, होखारहर, जों बेखौ बुंहादों। आरो बर' फिसाफोर बे जायगानि थागिबि फिसा, सिक्स शेड्युला जोंनिनो, बे जायगानि जों फिसा, हाग्रा बंग्रा थाहैबाय सोरबा, बेखौ नोङो एडजास्ट खालाम। सोरखौबा बेखौ होखारनाय बाथ्रा बुंबाय थायो, बेखौ सिगिबाय थायो। 2006सिम बर'फ्रा जायफ्रा दंखायो, थाबाय थानो हो। ओमफ्राय सोरबा जुदि बिदि भारा जुदि सोरबा दंब्ला बेखौ एडजास्ट खालाम। 2010सिम नोंसोर थानो हो, जेरावखि गैयाबो हाग्रायावनो थानो हो, जाय खुनु लस जाया। जों बे बाथ्राखौ बुंनो हादों, फरेस्ट डिपार्टमेन्टजों रायलायबाय थादों जोङो। खालि बर'खौ टारगेट खालामबाय थायो, बर'खौ टारगेट खालामबाय थायो। बर' फिसासो दंफां दानो, बर' फिसासो हाग्रा एवो, बर' फिसासो बे रायमना माबाखौ नेसनेल पार्कखौ सिफायो। बे गासैबो माने बर' फिसानि दायजोब। खिन्थु गुबुनफ्रा जेबो माने रायमना नेसनेल पार्क माबा नेसनेल पार्कनि सिफायजोब्बाय, हाग्रा बंग्रा सिफायजोब्बाय, बेखौ नोजोर होआ। गावजों गाव बा बिराद मोसा, मालायजोंबा दाउसा हिर'। दिनै दा इएमनि बाथ्रा बुंनाय खोनादों, माबा गावलायदों होनना बुंबाय। हर खरि गावखौ डिफेन्ड खालामनाय, गावलायदों जोंना फरेस्टनि इएमआ गावलायदों होनना बुंबाय। लासिं सिं बे एखेबारे फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने माबाखौ दायखौ दोनखोमानो थाखाय बे बुंबाय आरोखि। बे डिफेन्ड खालामनानै थाखाय बुंदों। बियो गावसोरनि दायखौ डिफेन्ड खालामनो थाखाय, गावसोर बासायनो थाखाय बुंदों। बेखौ माने मिथिगौ, गावसोर मिथिखागौ, जों बयबो मिथिलायगौ जे रावबो बर' फिसाफ्रा बिदि गावलायनायनि रावबो मेन्टेलिटि गैया, रावबो बे रोखोम साहस गैया, बेखौ मिथिगौ। बिदि मिथिसेयावबो दिनै गावसोरनि दाय दसखौ दोनखोमानो थाखाय दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ इएमा होनना बुंबाय, माने गावलायदों आरोखि, एनकाउन्टार जालाय गावथार जादों होनबाय। लासिं सिं जोंनि इएमफ्रा, जोंनि लिडारफ्रा बे रोखोम गावजों गाव बानायलायनानै गाज्रि खामानि मावनानै एनकाउन्टाराव थैदों होनलायनाय बिराद लासिं सिंथार आरोखि। बे संग्रामनि जाय बे नेताफोर, संग्राम नेताफोरनि खुगायाव बे समायनाङा। आरो जायफ्रा बिटिसि माने काउन्सिल सालायगासिनो दं, एथ' खस्थ'जों मोननाय, थै गारनानै मोननाय, गोबां सेक्रिफाइस खालामनानै मोननाय, बे सेक्रिफाइस खालामनाय बिटिसिआव जिरायनाय मानसिफ्रा बेबायदि गावनि फिसाफोरखौ फेब्रिकेट खालामनानै बानायनानै, नंखाय स्ट'रि बानायनानै, दायनिगिरि खालामनानै बिदि एक्चुवेलि मोनसे ब्रुटाल किलिंस, कल्ड ब्लाडेड मार्डार बे खालामनायखौ जास्टिफाइ खालामनाङा। बेखौ निन्दायै दिक्कार खालामो जों।